खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 25 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 9 पुस दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोहो आरो थुलुंगानि थाखोआ गोजौ जागोन। थालांनाय खामानिफोराव दावगानाय जागोन। गोदान सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। खामानि थिलियाव नोंथाङा बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। नखरनि गेजेराव हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साना खामानिजों बुंफबनाय जागोन। फोथायनाया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो गियानआ मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया दिदोम जागोन। नखरजों लोगोसे मोजां सम थागोन। खामानियाव दिदोमथि लाखि, गोसोआरि समानथि लाखि। सावस्रिया मोजांसिन जागोन। साना गोजोन जागोन। फोथायथि बांगोन। गोसोआ खुसि जागोन। नाङा फाङा जानाय खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोदान बिथांखिफोरनि सायाव खामानि मावनो जागायनो हागौ। मेलेमारि गोहोआ बांगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि फोथाराव गोदान खाबु मोनगोन। दावबायनायनि इसारा दं। सम सामलायनाया गोनां। सावस्रिया मोजां जागोन। साना मुखुब जागोन। गोदान सानस्रिफोरा जाफुंसार जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। फोथायथि गोजौ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। गोसोआरि गोहोआ दिनै दिदोम जागोन। न'आव आरो नखरजों गोजोन आबहावा थागोन। खामानियाव बिबाना बांनो हागौ। रांनि सोमोन्दै थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। गोसोआ सिरि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। साना समानथि जागोन। धैर्यजों जाफुंसारनाया फैगोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। मोजां मोनग्राफ्रा नोंथांखौ हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुपा गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया थिखिनियाव थागोन। दैदेनगिरिनि गुनफोरा ओंखारगोन। खामानि थिलियाव मान मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। अहंकारनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया मोजां जागोन। साना थुलुंगाखांथाव जागोन। गोदान थिरांथाफोरा जाफुंसारगोन। मान सन्माना बांगोन। साहसजों आवगायलां। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि गोबां फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंगोन। खामानियाव आब्रुथि लाखि। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। गोसोआ गोजोन थागोन। बे सानखौ खुंनाय जागोन। गोदान खाबुफोर फैगोन। फोथायथि बांगोन। धैर्य लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोफोरा गोदै जागोन। हाबा जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। खरसानि सायाव नोजोर लाखि। सावस्रिया मोजां जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथाङा मोजां फिथाइ मोनगोन। दावराव दावसिनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै आन्थोरारि सानथांखिफोरा जाफुंगोन। नोंथाङा खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं।
खैफोदनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ दबथायनानै लाखि। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मेडिटेशन आरो यगा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। साना थिरांथा लागोन। धैर्य लाखिनायनि गोनांथि दं। सोलोजों खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै खाफाला आबुङै नोंथांनि फारसे थागोन। सोलोंथाइ आरो बादायलायनायाव जाफुंसार जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। दावबायनाया गाहाम जागोन। सावस्रिया मोजां थागोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथाङा गोदान दिगफोर मोनगोन। गावजों गाव फोथायनाया गोख्रों जागोन। थुलुंगाखांनाया थाबाय थागोन। अलसियानिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों केसर गाब। मकर राशि। दिनै आब्रुथिया जाफुंसारगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोन बुथुमनायनि खाबुफोर सोमजिगोन। नखराव दिदोमथि थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साना प्रेक्टिकेल जागोन। बिबानफोरा बांगोन। धैर्य लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। गोसोआ समानथि थागोन। मोनाबिलियाव जिराय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान खाबुफोर ओंखारगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोदान सानस्रिफोरा जाफुंसारगोन। मददआ लोगोफोरनिफ्राय फैगोन। खरसानि सायाव नोजोर लाखि। सावस्रिया मोजां जागोन। साना सोरजिलु जागोन। गोदान बिथांखि लानाय जागोन। फोथायथि बांगोन। गोसोआ गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। मीन राशि। दिनै गोसोआ गोजोन आरो मोजां जागोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोना लासै लासै बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि समानथाय लाखिगोन। फोथायनाया गोख्रों जागोन। मोनसे मोजां सानस्रि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।